जाग्रोबाय? जाग्रोबायलै रुइथारबाय। गोथाव? गोथाव। जा गोथाव ओंखारदों। फाजा खालामासैना जेबो? बे मोनसेयानो ओमफ्राय ना बाथोन। ना बाथोन, सिब्रुजों दाउजों भाजा, ओमफ्राय खुमब्राजों दाउजों, ओमफ्राय जेबो बानायासै। साम' दंमोन, साम'खौ बानायासै। साम'खौ दा हराव जादों नोंस्रा? दा हराव जानोसै। जाबायथ' होनबालाय ने? नोंसोर दा जादो दै। खाजि गैयामोन खाजि? खाजि लायबासोमोन आं लायासै। खाजि जायामोन बिदा? दाउआ ओरैबायदि मेजेम दा बुंसै आरो रथांनाय दाउ ना बिदै दंलायलायोमोन फिसा फिसा। जाबाय ने खुमब्रानिया? खुमब्रानि जाबाय? दे। बिदि दाना दसे खोबहाबना दोननोसै आङो। बियो फ्राय? बेखौ फाजा खालामसै ना? फाजा खालामसै सिब्रुजों? नै बेयो जाबाय खुमब्राजों दाउ। नै बिबोनाङा माबाखौ सिब्रुखौ मालाबानो खाना लायबाय। सिब्रुजों दाउजों, दाउ आथिं खर' बेफोरजोंहायो गांखं लगायनानै भाजा खालामसै आरोना, फ्राय बायदि बिराद गोथाव जायो आरोना। संनानै जा लोगोफोर नोंसोरबो बिराद गोथाव जाखायो। नै सासे माबा माबि खोलैजोब्बाय। हाब 100ल' होनबाय नोङो? हाब 100ल' दाउआनो? बिदिनो मोखाङाव नायना बुं। हाब 100ल' दाउआनो होनबा जाबाय दा लांनाय? होनाङालै फानग्रानाव सोंलाय। दाउ बिदै दैहांनायखौनो दैथाम दैनायखौ फानहैबायनो आबाया दानाबा 100नि हैबायनो दाउआनो 100ल'नो बिनिया। जाद जादसो। संख्रि होनोसै आरोना दसे माबाबाय खोबहाबना लाबाय संख्रि होनानै एवथबनोसैलाय। संख्रि होनानै एवनानै दा बानलु होनोसै आरोना दसे खोबहाबनानै। हालदै होआखै? हालदै होथ'आ दानो। हालदै होबाथाय माने दै ओंखाराना ओंखायनो हालदै खुमब्राखौहाय आङो बेदर हादों आरोना, ओमफ्राय गोबाव संसै माने फ्रुस फ्रुस जासिगोन आरो होमबाना बिराद गोथाव जायो। आं गोथाव मोनो आरोना बिदि संबा बेदर हाबा। जाबाय खोबहाबना दोननोसै आङो बेयो रुइजासे। अर फिसा होनसै, बारा गिदिर होला, मिडियाम होनसै आरोना। खुमब्रायाहाय रुइबाय नालाय जब्बाय, आं दै होनोसै दाना। बिराद फ्रुस फ्रुस रुइखाबाय खुमब्राया। न'नि ना, मुलि होनाय नङा, ओरैबायदि मोजां रुइबाय। बाराबो बिदै दोना, ओरैनो लुथुब लुथुब जागोन। बिराद गोथाव जायो बिदिबाथाय। बेखौ सिब्रुजों एवनो होननाया एवबाय नै माबा सिब्रु होथ'वाखै आरोना, बेखौ एवख्रोबग्रोना लानोसै एसे। नायलाय मेजेमा ओरैबायदिखा नै मेजेमानो। जा गोथाव जानोसैना। दसे खोबनोसै। दोमलायलायबाय। गंगार दुन्दिया खानोसै नै लोगोफोर। खुमब्रा ओंख्रियाव होबा गोथाव जायोना, मोदोमो। ओंखायनो गंगार दुन्दिया होनोसै आरोना। जासिगोन।
गंगार दुन्दिया गंगार दुन्दिया होबाय आं नै दायो मोनसिगोन आरोना दसे थानानै गंगार दुन्दिया होबाय मोदोमलायनाय बिराद गोथाव मोदोमखादों गंगार दुन्दियाया आं सियानखौ बिराद मोजां मोनो बिनि मोनामनायखौ मोदोमनायखौ मोदोमनायखौ दसे थानानै जासिगोन आरोना बेयो एवगासिनो बेखौबो दै एसे होना होनोसै गोदौ होबाय थानानै दा गोरान खालामसै बेखौ फाइनालि आंनि ओंख्रिया मोनमारबाय नै मोनबाय नै लोगोफोर जाबाय आंना बोआ संख्रि साखिनो नागिरदों साखिग्रोथोंसै आरोना इयो साबदि ट्राइ गोथाव नंगौना नङा ट्राइ खालामनो नागिरदों बिदिनो गुदुंलै र' गुदुं नै सासेया साखिबाय साखिथारनोसैनो संख्रि नांबाय गोथाव ना थावा गोथाव जादों गोथाव जादों ने जाबाय संख्रि नाङा औ बेल' गोथावलै जाग्रोबाय जाग्रोबायलै बुथारबाय गोथाव गोथाव जा गोथाव ओंखारदों फाजा खालामासैना जेबो बे मोनसेयानो ओमफ्राय ना बाथोन सिब्रुजों दाउजों भाजा ओमफ्राय खुमब्राजों दाउजों ओमफ्राय जेबो बानायासै साम' दंमोन साम'खौ बानायासै साम'खौ दा हराव जादों नोंस्रा दा हराव जानोसै जाबायथ' होनबालाय ने नोंसोर दा जादो दे खाजि गैयामोन खाजि लायबासो मोनो आं लायासै खाजियामोन बिदा दाबो जाखाङा जाखांसिगोन लादेरबाय होनदों नामा गोथाव मोनथारदों लादेरबावबायसो गैलाबाथाय जोबजोबथारबाय जोबजोब्बाय बेलेग गोथाव जागोन खोमा